धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल बेवहाय लादों। बे समाव नोंथांमोन खौरांगिरि बयनिसिमबो गिबियावनो साबायखर जासिग्रोबाय। खोथाया जाहैबाय थांनाय 25 डिसेम्बराव जोंहा सानै गावसोरखौनो जाहिर खालामनानै लानाय इन्टेलेक्चुएल बिथांमोना जाबाय जोंनि मानगोनां अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी। बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मानगोनां मानाव गेदेर बिथां दिपेन बर'खौ हारिनि बेरेखा खामानि मावग्रा आरो गोबां बाथ्राजों बिथांमोना एग्रेसिभ मुड लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ सोंखारिदों। दा बेनि थाखाय जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो मुस्रि तेनजिं बर' आफादगिरि जोङो बेखौनो बुंनो सानगोन जाहाथे जोंनि गेजेराव बा बर' माहारिनि गेजेराव बेबायदि एग्रेसिभ रोखोमनि बाथ्राजों जाहाथे मेडियानि गेजेराव बा ससियेल मेडियायाव बा माने सुबुंफोरनि मोनसे जि प्लेटफर्म बे प्लेटफर्माव जाहाथे बेबायदि हगारा। मानोना बिथांमोना गावसोरखौनो सेनियर सिटिजेन होननानै बुंनानै लादों। जुदि सेनियर सिटिजेननि खुगानिफ्राय जुदि बेबायदि एग्रेसिभ बाथ्रा जुदि ओंखारोब्ला बिथांमोना इयुन जोलैखौ फोरोंनायसो जागोन। बिथांमोननि एग्रेसिभ बाथ्राखौ सोलोंनानैसो लानानै उनाव बे समाजा गाज्रिसो जाहैगोन। दा ओंखायनो जों धेमाजि जिल्लानिफ्राय बेखौनो खावलायगोन बिथांमोना जाहाथे बेबायदि ससियेल मेडियायाव माने एग्रेसिभ बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि समाजखौ गुबुंले खालामा आरो उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ जाहाथे फोरोङा जों बेखौ खावलायगोन। आरो बिथांमोना बे जिखिनि एग्रेसिभ बाथ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर दिपेन बर'खौ जि सानखालि बिथांमोना सोंखारिदोंमोन बे सानखालि दुलाराय ख्रिस्टान धर्मीय बिथांमोननि मोनसे फोरबोमोन, बर'दिन फोरबो। बे सानाव सेनियर सिटिजेन्सफोरा बा गोरों गोरा सुबुंफोरा जोंनि समाजनि गिदिर गोलावफोरा उन्दैफोरखौ बा उन्दैया गेदेरफोरखौ मान बावनायनिसो सममोन, बाख्नायनायनि सममोन, मोजां फारसे अनलायनाय मोजां मोनलायनायनि गेजेरजों जोंनि माहारिया दावगालांनो हाथों होननायनिसो सममोन। दा बे समाव जुदि बे जोंनि बर' समाजाव गावसोरखौनो नेसनेलिस्ट माखासे इन्टेलेक्चुएल होनना बुंग्रा सुबुंफोरा बे सानाव फालाय मानो बेबायदि एग्रेसिभ मुडजों मोनसे बर'नि माहारियारि आफादखौ बा बर'नि मोनसे माहारियारि आफादनि सासे दैदेनगिरिखौ बेबायदि सोंखारिनाया लाजिनांथाव बाथ्रा आरो बेयो हुमखि होजानायनि बाथ्रासो जादों, बे सोंखारि जाफिननायनि बाथ्रासो जादों। ओंखायनो जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंगोन बिथांमोना जाहाथे इयुनाव बेबायदि बाथ्रा बुंनानै समाजाव गुबुंले खालामा आरो समाजखौ गुबुंले खालामा जों बेखौनो खावलायगोन। दा जुदि बिथांमोन बायदि एग्रेसिभ बाथ्रा बुंनो गोसो जायोब्ला जोंबो सोंफिननो हायो बिथांमोननाव, खिन्थु जोङो बिथांमोनखौ मान होयो मानियो। बिथांमोना जोंनिख्रुइ देरसिन, नाथाय देरसिन होननानै उन्दैखौ जेरै अननांगौ बेबायदि जुदि अनाब्ला जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोबां बाथ्रा बुंनो हायो, सोंनो हायो। दा सोंनो गोनां जायोब्ला जों बे बाथ्राफोरखौ बुंनो हायो बिथांमोनखौ जे बिथांमोन अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी मानगोनां बिथांमोना बर' नबसरनियाखौ एमपि सिटनिफ्राय बोख्लायनो हासिगोन होननानै रंजानानै बमा गावलायदोंमोन आरो जोहोलावफोरबायदि बिसोरो आर'नाइनि माला गानदोंमोन। दा बियो मा जानानै दं बेफोरखौ बिथांमोना दा खोन्थानांगौ। बिथांमोना सेनियर सिटिजेनबा ओरै जानानै दं होननानै दा बेफोरखौलाय मानो खोन्थानो हायाखै? बेफोरखौ खोन्थायालासिनो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौसो टारगेट लादों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौसो टारगेट लादों। बिथांमोना बेफोरबायदि थार खोन्थाखौ बुं। बिथांमोना जुदि नेसनेलिस्ट जुदि इन्टेलेक्चुएलब्रा मानो बेबायदि माने
माने गनायजाथावै बाथ्राफोरखौ बुंदों। बिथांमोननि बुंनाय बाथ्रायावथ' गोबां बाथ्रा बेरखांदों जायफोर बाथ्राफोरखौ जों गनायनानै लानो हाया। जों बेखौ नुनानै मोनदों सिनियर सिटिजेननि खुगानिफ्राय अजय्य बाथ्राया बेरखांथावा, निकृष्ट जायखौ निकृष्ट होननानै बुंदों बेफोर बेरखांथावा, जायखौ दुथां होननानै बिथांमोना बुंदों बे दुथां सोदोबफोराथ' बेरखांथावा। बेबायदि एग्रेसिभ रावजों बिथांमोना बाथ्रा बुंदों। दा बिनि अनगायैबो जों बिथांमोनाव सोंनो हाबावो, दा सरनियानि जि सार्टिफिकेटखौ खारिज खालामनांगौ होननानै रायजो राजाफोरनिफ्राय लाख लाख रां खांनानै लांनाय बे कर्टआव केस होनाया, बे बाथ्राफोरा दा मा जानानै दं? बिथांमोनानो बेनि खामानिखौ मावदोंमोन, केसआव थांदोंमोन, बेखौ बिथांमोना मा खालामनानै दोनदों? दा बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ, बेफोर बाथ्राखौ फोरमायनांगौ। दा बेफोरखौ बुङालासिनो बबेबा मोनसे बाथ्रानि फिनजाथायखौ जे एग्रेसिभै होनांगौ, आक्रमण खालामनाय टाइपआव होनांगौ, जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै साना। आरो जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंगोन, बिथांमोना जाहाथे बेबायदि एग्रेसिभ बाथ्रा बुंनायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंसोर होनना सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थायो। जों बेखौनो खावलायगोन बिथांनि खाथियाव। मानोना जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोननि अमर सिंह ब्रह्म बिथाङा हारियाव बिन्दो मोनसेबो बिहोमा होनायनि बाथ्रा बेरखाङाखै। जोंनि गोबां आगुनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो। दा बेबायदियाव बिथांमोना जे एबसुखौ बा एबसुनि दैदेनगिरिखौ, एबसुनि मानगोनां आफादगिरिखौ बिगाब बुंनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादासो सयज खालामनानै थागोन, बे बाथ्रा नङा। जोङो दिनै खम बिबांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोराल'सो बिथांमोनखौ मान होनानै खमै बा एसेल' बिबांनिया बुंदों। गाबोननो जुदि बिथांमोना एग्रेसिभ रावजों बाराद्राय दिन्थियोब्ला, नाथाय बेसेबांजोन एबसुनि दैदेनगिरिफोरा, बेसेबां जिल्लाया, बेसेबां दख'राया, बेसेबां माने बेसेबां दख'रानि सिंनि खोन्दोफोरा बुंगोन, बिथांमोना बेनि जेबो रिप्लाइ होनानै होख'नो हानाय नङा। आरो बिथांमोना सानदों बिथांमोननि जि बुंथिनाय बेजों जोङो हमनोबो हायो बिथांमोनखौ, बिथांमोननि आन्दोआवबो सोरबा माखासे इन्टेलेक्सुयेल दं। बे इन्टेलेक्सुयेलफोरनि बाथ्राखौ लानानैसो बिथांमोना एब्राबलि बाथ्रा बुंगासिनो दं एबसुखौ बा एबसुनि सायाव। दा जोंबो साननो हायो, जोंबो बुजिनो हायो, जोंबो मिथिगौ एबसुनिफ्राय बिथांमोननिबो सोरबा इन्टेलेक्सुयेल दं। बे इन्टेलेक्सुयेलफोरनि खोन्था लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ बिथांमोना एग्रेसिभलि थांखिनानै बाथ्रा बुंगासिनो दङ। जोङो बुंगोन बेनिखायनो बिथांमोना जाहाथे बेबायदि सोंखारिनाय बाथ्रानिफ्राय गोजानाव थायो। जोङो बेखौ बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोना गोजानाव थानांगौ एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय आरो एबसुनि दैदेनगिरिखौ सोंखारिनायनिफ्राय। दा बे समाव जोङो बेखिनि बाथ्राखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बुंबाय। बेजों लोगोसे जों मोनसे खोथा खावलायबावगोन जिल्लानि जानानै, गुरैयैनो जोंनि गोबां इउटुब चेनेलनि दैदेनगिरिफोर दङ, जोंनि रिपर्टारफोर दङ, जाहाथे बिथांमोनाबो बैबायदि जायफोर इन्टेलेक्सुयेलफोरा एग्रेसिभलि माहारिनि आफादफोरखौ, माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनानै गावसोरनि राजखान्थिनि मुलाम्फा नागिरनानै गाज्रि बुंनाय बाथ्राफोरखौ फोसावनानै जाहाथे समाजनि गेजेराव मोनसे गुबुंले बारहावा खालामा आरो समाज सोदांनायनिफ्राय माने जाहाथे समाज सोदांनाय बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौसो जाहाथे फोसावो, बेफोरखौ जोङो रिपर्टार नोंथांमोनखौ जोङो खावलायदों। नोंथांमोननि गेजेरजोंनो जाहाथे गुबुन रिपर्टारफ्राबो, इउटुबारफ्राबो बेबायदि जाहाथे सोंखारिनाय बाथ्राफोरखौ होनानै जोंनि दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ, जोंनि दावगाफुनाय जोहोलावजोफोरखौ बिसोरनि जि मुड, बे मुडखौसो सोलोंना लानानै जोंनि समाजाबो गाज्रि जागोन। दा ओंखायनो नोंथांमोन रिपर्टार आरो गुबुन रिपर्टार बिथांमोनखौबो जों खावलायदों, जाहाथे गनायजाथाव कनस्ट्राक्टिभ रेसपन्स होनाय माखासे बाथ्राफोरखौल' फोसावनानै जोंनि समाजाव मोनसे गोजोन आरो सुदेम समाज मोनसे दानायनि नोंथांमोनाबो बाहागो लायो आरो खामानि मावो। आरोबाव मोनसे खोथा खावलायनो नागिरगोन, हारियाव खौसेथिखौ नोजोर बोनानै खौसेथि सिमफायनाय खौरांफोरखौ फोसावनायनिफ्राय जाहाथे इउटुबारफोरा गोजानाव थायो आरो जोंनि खौरांगिरि बिथांमोना नेवसिनानै बेबायदि खौरांखौ जाहाथे समाजाव बा जोंनि ससियेल मेडियायाव फोसावा, जों बिखौ
नोंथांमोननि गेजेरजों गासै ससियेल मिडियानि रिपर्टार बिथांमोनखौबो आरो इउटुबार बिथांमोनखौबो जोङो खावलायबाय जाहाथे समाज दानायाव बैबायदि जाय बिथांमोना एग्रेसिभ गोसोजों दिनै समाजाव गाज्रि मुं सुनानै माने नाजानाय टाइपनि बाथ्राजों बिथांमोना बुङो एकदमबारे माने जेरै मोसाया माने गावनि आदारखौ नागिरनानै जेरै बारसिनना जानो नागिरो बेबायदि टाइपनि बाथ्राफोरखौ जाहाथे जोंनि रिपर्टार नोंथांमोनाबो बासि नायो जाय माने रिपर्टखौ होयोब्ला जोंनि समाजा मोजां जायो जोंनि समाजाव गोजोन फैयो आरो सुदेम जायो बेबायदि बाथ्राखौ फोसावनो दिनैनि नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायबाय आरो जों धेमाजि जिल्लानि जानानै नोंथांमोन रिपर्टार नोंथांमोननो साबायखर जासिनानै बै जायफोर बिथांमोना बेबायदि गाज्रि बाथ्राजों गाज्रि खोन्थाजों गाज्रि मुडजों एग्रेसिभ मुडजों बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ आक्रमण खालामनो नागिरो आरो बिथांमोना समाजाव गाज्रि मोनसे बारहावा बारहोनो नागिरो बेबायदि इन्टेलेक्सुवेलफोरखौ जोङो खावलायदों जोङो हुमखि हरदों नोंथांमोना बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नोंथांमोना बेबायदि जाहाथे इयुनाव बुंफिना आरो बेबायदि जुदि बुंफिनोब्ला आरो बे बाथ्रानि गेजेरजोंनो बर' समाजाव जुदि गाज्रि थासारि फैयोब्ला बेनि दायनिगिरिया नोंथांमोनानो जानांगोन बैबायदि जाहिर खालामनानै बाथ्रा बुंग्रा इन्टेलेक्सुवेलफोरानो बेनि दायनिगिरि जानांगोन बेखौ जोङो बुंगोन आरो जोङो हुमखि हरगोन दा ओंखायनो गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखिसै बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै दिनैनि जि खौरांगिरि मेल बेखौ फोजोबथ'बाय गोजोन्थों।